चिरांनि रुनिखाथियाव आसामनि Under-20 गेलेगिरिफोरखौ कचिं होबाय थादों। आसामनि जानानै छत्तीसगढ़नि नारायणपुर होननाय जायगायाव हायुङारि जोलुर चेम्पियनशिप स्वामी विवेकानन्द ट्रफियाव बाहागो लागोन। चिरांनि रुनिखाथिया गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारा 20 बोसोर सिंनि आसामनि जोलुर गेलेगिरिफोरखौ फोरोंथाय होबाय थानाया सोलिगासिनो दं। बे फोरोंथाय होबाय थानायखौ आसाम जोलुर गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ दिथा होबाय थानायखौ नुनो मोन्दों। दिथा होनायजों लोगोसे चिरांनि रुनिखाथिया गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव फोरोंथाय होबाय थानायखौ नायहैयो। बे नायहैनायावनो आसाम जोलुर गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि फैगौ मे दाननि 11 अक्ट'निफ्राय छत्तीसगढ़नि नारायणपुर होननाय जायगायाव हायुङारि जोलुर चेम्पियनशिप स्वामी विवेकानन्द ट्रफि जागोन। बे बादायलायनायावनो आसामनिफ्रायबो बाहागो लागोन। दायो बेनिनो आसामनि गोजौ थाखोनि जोलुर गेलेगिरि सा 40फोरखौ फोरोंथाय होबाय थानाय जादों। बे 40 सानि गेजेरावनो 22 साखौ बासिनाय जागोन आरो बिसोरखौनो बे बादायलायनायाव लांनाय जागोन एबा बिसोरनो आसामनि जाना गेलेगोन। लोगोसेनो ब्रह्मआ बुंबावदों दि आसाम हिसाबै जोलुरनि आबहावाया मोजां लामाजों आगान सुरबाय। मानोना जों दायित्व लानाय बोसोरसे जायैनि गेजेराव मोनसे सोलायनाय आबहावाखौ जोलुरनि बिथिङाव सोलायनाय नुनो मोन्दों। जों गोख्रों खामानि मावनायनि गेजेरजों जाखांफुनाय लाइमोनफोरा गोबां जोलुराव दायो खाबु मोननो हादों। लोगोसेनो ब्रह्मआ फोरमायबावदों दि आइजोफोरनि जोलुर गेलेनायनि सायाव गोख्रों खामानि मावगासिनो दं। आइजोफोरखौबो जाहाथे जोलुर बिथिङाव समान जौगाखांहोनो हायो। टारगेट माने जेनाखि आसामनि स्टेटनि Under-20 टीम बेखौ दिनै रुनिखाथानि बे हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव ट्रेनिं बा कचिं होबाय थानाय जादों। नैबे टीमानो गासैबो आसामनिफ्राय टप प्लेयारफोरखौ सेलेक्ट खालामनानै बाहाय 40सा प्लेयारखौ लाबोनाय जादों। दा 40नि गेजेराव कचिं आरो ट्रेनिं होनायजों लोगोसे बेवहाय जोङो 22 सा बासिगोन आरो 22 साया आसामखौ रिप्रेजेन्ट खालामगोन। छत्तीसगढ़आव थानाय नारायणपुर होननाय जायगायाव नेशनेल फुटबल चेम्पियनशिप विवेकानन्द ट्रफि बियो जागायगोन जोंना 11 मेनिफ्राय। दा बिनि थाखायनो कचिं आरो ट्रेनिं सेसना नैबेहाय जागासिनो दङ। फुटबलनि खेत्रआव आसामनि आबहावाया माबायदि जानानै दं दा? आसामनि आबहावाया जोङो जेनाखि आसाम फुटबल एस'सियेसननि दायित्वखौ लानायनि उननिफ्राय जोङो 1 बोसोर जायाखै, 1 बोसोर जासिगोन। दा जथेस्थ' मोनसे रेगुलेसन बा जथेस्थ' मोनसे ट्रेन्सफरमेसन पिरियड जों थांगासिनो दङ आरो जोङो जथेस्थ' इन'भेटिभ खामानि मावबाय थादों। जायनि थाखाय लोब लोब जेनाखि यां जाखांफुनाय फुटबलार्स बिथांमोनहा लामा मोन्दों आरो सुजुग मोन्दों फुटबल गेलेनो थाखाय। इयुथ लिग जादों, Under-13, Under-17, Under-15 आसाम प्रिमियार लिग जादों। दा बे गासैबो लिगफ्रा जिहेथु जोंनि आसामाव जाबाय, सिगाङाव जायाखैमोन। बिनि थाखायनो जोंनि जेनाखि आसामनि फुटबल गेलेगिरि जाखांफुनाय फुटबल गेलेगिरि बिथांमोनहा नैबेफोर प्लेटफर्माव स्कप मोन्दों गेलेनो थाखाय। जों नुदों बे चिरां जिल्ला हिसाबैबो फुटबलाव लाइमोनफ्रा गोसो होनाय मोन्दों। ओमफ्राय बे स्कपखौ माखासे समाव लानो रोङा लाइमोनफ्रा, माबायदि लानांगौ होननानै नोंथाङा? जोंना बेसिकेलि जेनाखि आसामनि टीम बानायनाय जायो बेवहाय पाब्लिकलि कल खालामनाय जायो। उमुक थारिखआव ट्रायल जागोन, नोङो फैनो हागोन होननानै जोङो थिग बेबायदिनो आसामाव गुवाहाटि सिटियाव जोङो ट्रायलखौ खालामनाय जादोंमोन। बेहाय एराउन्ड 500 Under-20 फुटबल गेलेगिरिफ्रा बाहागो लाफैदोंमोन आरो बिनिनि गेजेराव जों 40 जन बासिनानै लाना फैदों। थिग बेबायदिनो जेरै जुदा डिस्ट्रिक्टनि प्लेयारफ्रा बाहागो लादों बेबायदिनो चिरांनियाबो बेवहाय अपेन थांनानै पार्टिसिपेट खालामहैनो हायो आरो बेवहाय चिरांनिबो प्लेयार्सफोर दङ दिनै बाहागो लादों। आरोबाव आङो चिरां जिल्लानि बा रुनिखाथा ओनसोलनिफ्राय सेक्रेटारि जाहैनायलाय जोङो मोनसे आरोबाव एडभान्टेजखौ लासिननो हायो। मानो होनोबा इनफरमेसनखौ थाबसिन मोनो। दा आरोबाव मोनसे जेनाखि खोब गोग्गाथाव बाथ्रा बावा जाहैबाय कि जोंनि जायगायाव रुनिखाथा ओनसोलाव बा चिरां दुवार ओनसोलाव जोङो माब्लाबाबो सानफेराखैमोन कि आसामनि बायदि बे स्टेटनि मोनसे टीमा बाहाय ट्रेनिं लाफैगोन बा कचिं लाफैगोन। दिनै बेवहायनो फैनानै कचिंबो जाफैदों, ट्रेनिंबो जाफैदों। बियो जोंनि ओनसोलनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा आरो जोङो बे जेनाखि सुबिदा, जेनाखि बे जोंनि थाखाय मोनसे अपरचुनिटि, जोङो बेखौ लानांगोन। हिनजावफोरनि बेलायाव माबायदि सोलिदों? जोङो हिनजावफोरनि बेलायावबो थांनाय बावैसो सानाव जोबनानै थांबाय जोंना खेल' इन्डिया
गार्ल्स जादोंमोन Under-13, Under-15, Under-17नि बेबो चिराङावबो जादोंमोन, क'क्राझाराव जादों आरो आसामनि बिभिन्न डिस्ट्रिक्टआव हिन्जावफोरनि खेल' इन्डिया गार्ल्सनि टुर्नामेन्ट बा लिगा जानानै थांखांबाय आरो आसाम स्टेट प्रिमियार लिग हिन्जावफोरनि जानानै थांखांबाय। दा क'क्राझारनि मोनसे टीमा आई लीग 2बो गेलेखांबाय हिन्जावफोरनि आयदायाव, हिन्जावफोरनि केटेगरियाव। दा थिग बेबायदिनो जोङो गासैबो एज केटेगरि आरो गासैबो एज एन्ड सेक्स बेखौ नायनानै जोङो सेपारेटै फुटबलनि जेनाखि मोनसे रेगुलेसन बेखौ आसाम नाङैनो लाबोनो थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। सेक्रेटारि हिसाबै नोंथाङा फुटबल गेलेनायनि बेनिफिटखौ माबायदि मोनदों होननानै सानो? फुटबल गेलेनायनि बेनिफिट होननानै बुङोबा दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारा फोसावबाय थादोंखि जिखुनु स्पर्ट्सआवनो नेसनेल बा इन्टारनेसनेल जायफ्रा रिप्रेजेन्ट खालामबाय बिथांमोननि थाखाय साख्रिनि रिजार्भेशना खोब बिबाङै होबाय आरो डाइरेक्ट एपइन्टमेन्टनिबो मोनसे बेबस्था बानायनानै होबाय। दा मुंख'नो थाङोबा नै मैया दाख्लैसो चिरां दुवाराव गेलेबाय थानाय इउनाइटेड चिरां दुवाराव गेलेबाय थानाय नोङो उर्जय ब्रह्म होननाय रेलवेआव साख्रि मोनबाय, बिरखां नार्जारि होननाय नोंथांमोना नुदों बड'लेण्ड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसिजोंबो गलकिपार थादोंमोन, बेबो नै दाख्लैसो रेलवेआव साख्रि मोनबाय। दा अर्जुन मार्डि होननाय बेयावनो दङमोन इउनाइटेड चिरां दुवार एफसिआव आसामाव कामान्ड' मोनहैबाय। दा गोबां बेबायदिनो थारमाने जायफ्रा फिजिकेलि फिट थादों आरो जायफ्रा स्टेट आरो नेसनेल इन्टारनेसनेल रिप्रेजेन्ट खालामदों बिसिनि साख्रि जानाया थारमाने खाथां होननानै जोङो नुबाय थादों।